हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावबाय। ग्रेड 4 नि साख्रि ओंखारना फैदों लोगोफोर अल आसाम एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव जायखिजाया 8 पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हागोन। हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हागोन। बेनिफ्राय पस्टआ दङ जेरै पियन, चौकीदार, ड्राइभार आरो नोंथांमोना जारिखाराक पस्ट मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थादो। मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम। गोदानै फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो। दा फै लोगोफोर गोबाव खालामालासे नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा बिनिखायनो आं फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोनोसै। नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव फैनोब्ला भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ लिंकआ, नोंथांमोना डाइरेक्ट फैनो हागोन। बेनिफ्राय पिडिएफ फाइलखौ जोङो डाउनलड खालामना नायनोसै फैदो। दायो आंहा डाउनलड खालामखाबाय नालाय नोंथांमोना बै पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरो भिडिअनि डिसक्रिपसनाव होजोबखाबाय। दा बिनिफ्राय बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों होनोब्ला नोंथांमोना नायदो। दा बे भेकेन्सिया फैदों डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज हजाय डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों अल आसाम। बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। बिनिफ्राय पस्टआ मा दङ नायदो। बे गासैबो ग्रेड 4 पस्ट। नोंथांमोना मिनिमाम 8 पास जाब्लानो बेयाव गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। जायखिजाया 8 पासनिफ्रायनो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा फार्स्टआव दङ पस्टआ हेड जारिखाराक। दा बेयाव सासेल' पस्ट दङ। नाथाय बेयाव जायफोरा मावखानाय 2 इयार्स दङ नोंथांमोनासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो। बेनिफ्राय सेलारिया 14,000निफ्राय जागायनानै 49,000, बेनिफ्राय 5,600 ग्रेड 3 दङ। दा बेनिफ्राय जारिखाराक दंबावो सेकेन्ड पस्टआव। बेयाव नोंथांमोना 5 भेकेन्सि मोनदों। दा बिनि गेजेराव 8 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। सेलारिया एखेयानो। बेनिफ्राय नेक्स्टआव ड्राइभाराव दङ सासेल' पस्ट दङ लोगोफोर। बेयाव नोंथांमोना 8 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। खिन्थु लोगोफोर LMB ड्राइभिं लाइसेन्स नोंथांमोना थानांगोन अब्लासो बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय जों नाम्बार 4आव फैनोसै। दा नाम्बार 4आव दङ पस्टआ पियन। बेयाव 9 दङ भेकेन्सिया 8 दङ। मिनिमाम 8 पास जाब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन। सेलारिया 12,000निफ्राय जागायनानै 32,500 जागोन पार मान्थ लोगोफोर। आरो ग्रेड 5 दङ 3,900। दा बेनिफ्राय चौकीदाराव सासेल' पस्ट दङ। बेयावबो 8 पास। जायखिजाया गासैयावबो 8 पास जानांगोन। बेनिफ्राय सुइपारावबो सासेल' पस्ट दङ। बेनिफ्राय नायदो बेयाव लोगोफोर। दा बेयाव रिजार्भेसन दङ। आनरिजार्भआव 3 दङ जारिखाराकआव। बेनिफ्राय OBCआव सासे, STPआव सासे दङ। बेनिफ्राय पियनाव दङ STPआव सासे, SCआव सासे, OBCआव 2, बेनिफ्राय आनरिजार्भआव 4 दङ। दा बेनिफ्राय नेक्स्टआव लोगोफोर मोनगोन माखासे पस्ट दङ। सुइपारफोरावथ' सासेल'खा आनरिजार्भ जागोन। दा बेनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामनांगौनो नोंथांमोना नायदो टार्म्स एन्ड कन्डिसनखौ। दा बेयाव लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबा बेखौ नोंथांमोना एप्लिकेसनावसो हरनांगोन एबा अफलाइन हरनांगोन। बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांगोन। स्टेन्डार्ड फर्मआव नोंथांमोना फिलआप खालामनानै नोंथांमोननि फुल एड्रेसखौ लिरनांगोन। बेनिफ्राय गांब्रै फट' कपिस नोंथांमोना हरनांगोन। गांब्रै फट'स हरनांगोन। बेनिफ्राय गासैबो नोंथांमोना जेरक्स कपि डकुमेन्ट्स हरनांगोन। बेनिफ्राय सेल्फ एटेस्टेड होनांगौनो। बेनिफ्राय नोंथांमोना हरबानो जाबाय। बेनिफ्राय मा खालामनांगौनो लोगोफोर नोंथांमोना उनावहाय जेब्ला सेलेक्ट जागोन अब्ला नोंथांमोना जा हरदों बेखौ अरिजिनेल नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ लांनांगोन। दा बिनिफ्राय माबोरै एप्लाइ खालामगोन लोगोफोर। दा बैसोआ 18 इयार्स। नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय STफ्रा 45 इयार्ससिम बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नायोब्ला नै नाम्बार 5आव दङ लोगोफोर। नाम्बार 5आ जाहैबाय जायफोर माने नोंथांमोना बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जागोन अब्ला नोंथांमोनखौ लिस्टआव होनाय जागोन आरो जायफ्रा रिजेक्ट जागोन नोंथांमोनखौबो होनाय जागोन वेबसाइटआव। बिनिफ्राय नोंथांमोना नाम्बार 4आव नायदो जे नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामगोन ना अब्ला नोंथांमोना एक्सट्रा नोंथांमोना एनभिलप हरफानांगोन आरो बे एनभिलपआव नोंथांमोना पस्टेल टिकेटखौ नोंथांमोना स्टाम्प खालामबानो जाबाय थाइबानि अब्लानो जागोन। बिनिफ्राय नेक्स्टआव जों थांसै कलेक्टारखौ नोंथांमोनाव हरगोननो माखासे इनफरमेसननि गेजेरजों हरगोन एबा वेबसाइटआवबो होगोन होनना बुंदों। नोंथांमोना उनाव मोनगोन। दा बेनिखायनो नाम्बार 7आव मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ होनो होदों। दा बेनिखायनो नोंथांमोना फर्मआव मबाइल नाम्बार आरो इमेल आइडिखौ होथारनांगोन। दा नेक्स्टआव फैनोसै। दा नेक्स्टआव दङ लोगोफोर नोंथांमोना नेक्स्टआव माखासे इन्सट्राक्सन्स मोनबावगोन। नोंथांमोना PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन। बेनिफ्राय जायफ्रा ड्राइभार एप्लाइ खालामगोन LMB ड्राइभिं लाइसेन्सआ नांथारगौनो। थ' बेनिखायनो नोंथांमोना हरफाबानो जाबाय। बिनिफ्राय माबोरै बाय पस्ट खालामगोन नोंथांमोना नायना लादो। माखासे एड्रेस दङ। दा जों एड्रेसखौ नायनोसो फैदो। दा नै लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों 12 नाम्बाराव माखासे एड्रेस होनाय दङ। नोंथांमोना बेयाव पस्ट खालामनांगोन। दा बेयाव दङ लोगोफोर द अफिस अफ डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज शंकरदेव नगर हजाय 782442। नोंथांमोना बेयाव बाय पस्ट खालामनांगोन एबा नोंथांमोना थांनानै डाइरेक्टबो नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन ड्रप बक्सआव। दा बेनिफ्राय एप्लाइनि लास्ट डेटआ 30 जुलाइसिम थाहैगोन। नोंथांमोना अफलाइन एप्लाइखौ खालामनांगोन। नोंथांमोना जायखिजाया बाय पस्ट नोंथांमोना बेखौ हरनो हागोन। स' लोगोफोर बेनिसोमोन आपडेटआ। बेनिफ्राय स्टेन्डार्ड फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन। आंनियाव दङ PDF फाइल नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना फिलआप खालामनानै हरदो। स' लोगोफोर बेनिसोमोन आपडेटआ। दानिया चेनेलाव जायफोर गोदानै फैदोंमोन अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदि आपडेटखौ मोनबाय थानो। आरो गोबां साख्रि फैगासिनो दङ नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थादो। बेनिफ्राय चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो।